बोरै दङ नोंथांमोना लोगोफ्रा मोजाङै दंना दिनै आं नोंथांमोननो गोदान मोनसे भिडिअ लाबोलायबाय दायो नोंथांमोननो दिन्थिलांसै दाखालिनि अखा हेभि हानायजों आरो दैबाना लोमनायजों स्कुला सप्तासेनि थाखाय बन्द थादोंमोन नालाय ओमफ्राय दिनैसो खुलिफिनबाय आं दायो दिनै स्कुलाव फैफिनबाय आरो भिउफ्राबो क्लिनथार नै साफा सान्दुं ब्रां ब्रां दुंनायजों आरो गरम दिन सान्दुं दुंबासो भिउफोरखौबो साफा नुयो आरो क्लिन नुयो ने लोगोफोर ओमफ्राय आं दायो टिचारफोरनो साहा फुदुंनोसै टाइम जाबाय आंहा साहा फुदुंनायनि लाल साहासो लोङो जोंना टिचारफ्रा बेनो आंना खामानिया बेफोरखौ मावाबानो माजों जानो आरो गथ'खौबो माजों लेखा फोरोंनो गाननो जोमनो माजों होनो होनबाबो आं मावलाबाय सकिदारखौनो दायो सिनि होनोसै बाराद्राय गोदैबो लोङाहाय बांद्राय गोदैबाबो थावनाय मोना लोंनो हाया ओमफ्राय सानैसो संख्रि साहा लोंग्रा दं नालाय आं बेयाव संख्रि साहाखौ फुदुंनोसै आरो जासिगोन दे खायसे सिनि लोंनो हाया नालाय ओमफ्राय संख्रि साहा सानैसो लोंनो नागिरदों आं बिसोरनो संख्रि साहाखौ फुदुंना होनोसै बिथिंजाय ओमफ्राय नैबे सिनि साहा ओमफ्राय नैबे संख्रि साहा दसेनि उनाव आं मेथाइ लायनोसै मेथाइ लायनायखौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांसै नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम नोंसिनि सापर्ट मोनबासो आंबो मोजां मोजां भिडिअ लाबोनो हागोन नालाय ओंखायनो सापर्ट खालामलायदो गावजों गाव बर'जों बर' आरो जायफोरा आंनि साबस्क्राइबार खिथानानै लादो आरोना लोगो मोनबा लामाफ्राव ओमफ्राय आं मेथाइफोर जाहोगोन ना साहाफोर लोंहोगोन आं दायो दखानाव फैबाय मेथाइ लांफैनो टिचारफोरनि थाखाय दायो दखानाव थांगासिनो आङो मेथाइ लायनो गरमथार साथाबो लानांबाय उफाय गैया मानसिनि थाखाय जेबो मोजां गैया अखा हाबाबो दाय जायो सान्दुं दुंबाबो दाय जायो आरो सान्दुं दुंबाबो सान्दुं गोसाथार होनो ने आं दायो दुखान मोनसिगोन मेथाइखौ आं लानानै थांसै बै नुहुरनायानो दखान ब्रे ब्रे नुहुरनाया बेनिफ्रायनो लानानै थांसै आं मेथाइखौ आं बिदि जलायलायनानै बारायलांहाय गासै बेसेबां जाखो गासै माबा जाबाय नालाय आठथा सेगा 12टा गासै 12टा माबा 60 थाखा जाबाय 60 थाखा जाबाय ने मेथाइ लाखांबाय थांसै नैबे जोंनि थिंजायनि हस्पिटाल लाबाय आं नै दायो आं थांगासिनो आं टिचारफोरखौ देखायनाय जाथ'नाय नंला मानोना खायसे केमेरायावबो नुजानो बायो नालाय ओंखायनो
आं दरजाखौ फांखांजोब्बाय लोगोफोर दायो न'आव थांसै ओमफ्राय टिचारफ्राबो थांजोब्बाय आंहा लास्ट जालांनांगौ जायो नालाय आंना खामानिया आं दायो फांलांखांनानै थांसै आरो होजानबावो आयौ गाव गावनि बेगखौनो बाया थ' थांसै सान्दुं गोसाथार बाबाखौ लेंहरसै ने माबायानो गबाय नालाय जाला जायो नोगोर मारिनानै ओरै खालामबानो हमलाला जासिगोन आरो गाबाय नै नै जोंना मिस्टारा सफैबाय जोंखौ लांफैग्राया बिथिंबो दंबावो मोनसे बुरजा बेयो स्कुल अफिस आरो बोरैबा माबा थायोहाय बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ने लोगोफोर बाय बाय